लोखो लोखो सनाफोरनो आयौ बे बेरेफुंजानि ट्रेक्टर ड्राइभारा लेंहरबाय थायो नालाय सनाफोर थांबाय थानांगौ जायो आङो खुलुमबाय सनाफोर आंनो जोबान दं इथुजान थमखौ फिन खेबसे बरलायबाय सोबाय माजियाव जे भगवाननि महर लान सनाफोर 5 बोसोर पुराना जेकेट हाननानै गानदों बुख्राख्रा मोनामलायनाय दाख्लै सान्दुंआव लामफादों नो टेनसन सनाफोर जाबाय आं फिसालाखौ बुख्रा मोनामनायखौ बे गथ'आ बिराद मोजां मोनो ओमफ्राय आंबो एसे मोजां मोनो माने बुख्रा मोनामनायखौ आरोना फालथुखा बिमा फिसा बेनिफ्राय स्कुलाव थांनो ओंखारदों सनाफोर स्कुलावथ' दोनलाङाबाबो जागौमोन बाट आंनाबो फिसा खामानि दं नालाय सनाफोर नायलांबाय थादो ब्लग्सखौ फुरा इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामगोन स' दानो नाङा आरोना फुरा नायलांबानो जों गुसुनि जुनैनो स्कुटिखौनो दांनो बाबाय आरोना अब्लाबो उफाय गैया जिउनि लोगोरि लायदो फैनानै सनाफोर मा खालामनो फिसाफोरनि फरायनायनि खोथा लानांसिगोनलाय किमानैथु हबो दे जानाय लोंनाय खामानिया दोनथ'जायो सनाफोर बे फिसाफोरनि खामानियाथ' दोनथ'जायाना स' खाथा टिउसन कपि जोब्बाय नालाय बेखौबो लाखाबाय आङो दायो आरो सोर हाबबावनो बारे बारे सौफैफिनबाय आं सनाफोर गारामाया बोरैबा गगा मोननो नागिरगासिनो दं आंनाबो ओरैनो दाउखा गारांखा आरो हांसो गारां प्लास जाना होबावबाय लानानै फैलायबाय दिनै आधा केजि लाबोदों दाख्लै 100 थाखानिल' जादोंमोन फवासे बारा एसे एसेजों गोजोनबाय थाया आङो लानानै फैबाय आङो गोसो मोनस्रानो फैदो मा सुबा सुनानै जि रानाबा जा प्रब्लेम मोनखायो आं नायसाय लाजाया सान्दुंआनो गैबावासो दिनैबो नै दुनियानि गुसुबाबो हागौबाय सनाफोर सान्दुंआ बेसे ओंखारबाय नालाय आरो नै जि जोम लामस्रांदों जोंहा कम्बल सम्बल बेडशिट आरि सोलायदों नालाय आङो स' लामस्रांदों सनाफोर इसोराबो एसे अनहरबाय नै सान्दुंआबो एसे जोंथिथि जोंखोरहांबाय एसे साथि लागायनानै लाग्रोनोसै आङो दमासियावनो आंहा साथि लागायनो मोनाखैमोन आरोना मोखां सबाय जेवबाबो सनाफोर एसे क्रिम लागायनानै लानोसै नै मामाआर्थनि लागायदोंमोन जेबो खामानि जाया मोखाङानो गोराखा नालाय सिबिं सेरेब गोजाखा आरो जानला मालासो नै फोरमायाबो मेगनाबो सिरा गैया जेबो गैया अब्लाबो गावनि देहा ख्याल लाखिनांगौ जायो ना मा होनो देलायनाय होनबाथाय जिर'खासो नालाय एकदम जेबो गैखाया लादामा लुदामा थाव गोथां फोननानै देरबोनाय जारला जाबाय सनाफोर माथो नांबावगौ मुसुगुरखौबो एसे आलि लिला खालामनानै लानोसै गैथारा नालाय बेबो खालिसो ओमफ्राय बे मेगन खना खनानि सिबिं सेरेबखौ एसे लाखोमानोसै आरोना सनाफोराव लाखोमागोरनो आङो जाबाय सनाफोर मेगननि सिबिं सेरेबखौबो एसे लाखोमाबाय आङो महर गैया होननानै गावनि देहाखौनो एसे अनसायाबा गावनि मोखां गन्थंखौनो एसे फोसाबाबा ना मा जानो सनाफोर बेजोंनो संसार जानांगौ दङ बेजोंनो सोलिनांगौ दङ लाजिनानै जेबो लाब गैया आरो दाउखायालाय मालाथो दाउब' जानो रोंनाय जोंफ्रालाय मा दाउखा हारियावसो गोलैखायो गारांजों जाबजों मानसिजों महरजों कालारजों सनाफोर मुगैनो नाङा दे नोंथांमोनाल' अनसायलांबाय था नो टेनसन आंनि बोरायाथ' आंखौ अनखायोआनो स' नोंथांमोनाबो अनसायलांबानो जेबो टेनसन गैया सनाफोर आलारि बाथि लागायनानै लागोनसै आं एबार दिनाव आलारि बाथि लागायनानै लानो हाबासो गोसोखौ सोरां मोनो नङा होमबा सनाफोर हिन्जाव माहारि सनाफोर सुबिदा उसुबिदा थायो स' आं दमासियाव आलारि बाथिखौनो लागायनो मोनाखैमोन स' आं दिनैसो दमासिनि आलारि बाथि दिनैसो लागायनो मोन्दों बेनिफ्राय गोजां बोथोरना दा दुगैनाया एसे गरबर जायो माने दुगैबानो लागायखायो नालाय थ' दुगैनाया गरबर जायो आरो एखमबा दुगैनायाबो केन्सेल जायो स' गोजां बोथोराव एसे टाइमा माने मिलाया आंना ओमफ्राय गरम बोथोराव माने फुंजानि दुगैबाथाय आलारि बाथिखौ लागायनानै लाखानो हायो आरोना सनाफोर ओमफ्राय गोजां बोथोराव एसे टाइमा आगपास जानो नागिरो इसोराबो बुजिखासिगोन आरो गुसु दिन नालाय ओमफ्राय सनाफोर हिन्जावफोरनि खामानि सानजौफु जालायबाय नालाय स' संनाय खावनायाव आगार होनोसैलाय ओमफ्राय आंहा दिनै आंनि माइ फेभरेट रेसिपि दङ सनाफोर स' नायलांबाय थादो आं बोरै सङो बारा गोलाव खालामा ओमफ्राय संनाय फावैनो लोगोसेनो इन्टारेस्टिं सावरायलांबाय थानोसै नोंथांमोनजों स' नोंथांमोना नायलांबाय थादो नायदो सनाफोर आंना माइ फेभरेट रेसिपिया बेनो बेनिफ्राय नैबे बुटखौ मैया सोमखानाय बेजों टमेट'जों आलुजों लागावनोसै आं ओमफ्राय नैबे फान्थावखौ हारसिं भाजा एवनोसै आरोना भाजिसो एवगोन गासिबो भाजि जाजोबगोन दिनै दुगैनानै बोरैबा गोजांखांनायसो मोनबाय आरोना आङो एकदमबारे थान्दा बोरैबा सुखोखो मोनबाय फ्रात फ्रिट गाननानै लाखानोसै लागावनोसै एबार आलु हागोननि सनाफोर अमा बेदरखौनो रायजाबाबो आं गारनो हाया आरोना जायखि गरम बारा बुंदोला जायखि जेखि बुंदोला बुहुमा बिथिंनिफ्राय बिथिं थांबाबो बे गारनो हानाय नङा खोमा
गारनो हायो हानाया डाइटिं समावथ' आङो मास मोनसे गारदोंआनोमोन बै समावहाय दानि गैयामोन ओमफ्राय जाफिनबाय बिनि इन्ट्रेस्टआनो आलदा ना सनाफोर ओमफ्राय जेला मानसिया माबा मोनसे खालामनो होननानै धान लाखियो अब्ला हायै जेबो गैया स' आंबो मास मोनसे गारदोंमोन नायजोर एवना होदों आलासि फैबा नायजोर फिसालानो दरफा दरनै एवनानै होदों बाट आं जायाखैमोन फुरा मास मोनसे बेयो जाहैबाय 2019निनो खोथा स' 2019आव आङो मास मोनसे गारदोंमोन ओमफ्राय बेनिफ्राय अजना मेनटेन जाफिननाय लोगो लोगो आङो जाफिनदों आरो ओमफ्राय डाइटिं इसिबां खालामासै ओमफ्राय जरदार रानिं वाकिं खालामबाय थादों ओमफ्राय मेनटेन जादोंमोन दा ओमफ्राय आं एकदम गोसो गैथारला ना गोसो होथारासै ना दा आङो स' जेबो मेनटेन गैथ'वा सनाफोर थ' ओंखायनो जागोन आङो सब रेडि जाजोब्बाय आरो ना सनाफोर नै बेनो अमा बेदर संनायावलाय आरो माथो नांगौ नैबे फान्थावा फाजासो दे माने गुफुर हाइजें देबाय ओमफ्राय नै एसे ओमफ्राय बानलु गोरानसो होगोन आरो ना गुन्दै जाबायानो बेजोंबा दा जोबाबो सिखारनाय नङा आङो सारायाबो दुंबाय एसेयावनो ओमफ्राय नैबे दालिया मैयानि गोजांसोमोन बेखौ एसे फुदुंनानै लानोसै एवना लागोनसै आङो एखमबा सामब्रामखौ हरग्रोयो आङो एखमबा अमा बेदरखौ आगोल एवनानै सामब्रामखौ दसे उनाव हरो आरो ना दिनै अमा बेदरखौ एवग्रोनोसै ओमफ्राय सामब्रामखौ दसे उनाव हरनोसै गावबागाव संनायनि तरिका जेरैखि सङा अमा बेदरा मास्टखा जानायाव नो टेनसन जेरैखि जाया संनांगौल' एवनाय लोगो लोगो जाथाव नुखायो आरो ना ओमफ्राय थाव सेरहांदोंल'मोन बिथांमोनाबो सौफैबायसो नै गैला जाब्रा जासिगोनलै आंना दुनियाया खोबहाब एसे एवनोसै दसे उनाव सामब्राम गोजा सामब्राम गुफुर हरखा जासिगोन बिराद थाव गगोनहाय अमा बेदरा मेजेमद्राय जादों दिनै एवलांबाय थानोसै आं सनाफोर एवहोलां ओमफ्राय मैयानि फिथा जाहोलां थान्दा गुसु जाबाय उखैनाय मोनबाय आङो दुगैबाय आरो ना थान्दाबाबो जायो आंना ख्रेब गासिखौबो हजमसो सिदुं होननानै एवदोंमोन मैया एसे अन दंबावोमोन लास्ट बेनिफ्राय गैला मेजेमानो लाजाया दिनै सामब्राम गुफुरखौबो हरनानै लाबाय आरो ना आङो दसे उनावनो आलु टमेट' गारलाना हरलाबायनोसै सनाफोर आलुखौबो हरखाबाय आङो ओमफ्राय दसे उनाव नैबे बुटखौबो होनोसै बुटखौबो हरखाबाय आरो ना सनाफोर ओमफ्राय बानलु गोरानखौ होनोसै अमा बेदरबाथाय गोसाबाबो जानो हायो ओमफ्राय ओरैनोबा जों गोसाखौ सैज्य हाया फिसालायाबो अमा बेदराव गोसाबाबो टेनसन गैया खम जारला नायदो सोर लब जाया जानो दानो इसे गोथाव नुखाबाय मोनियावनो आरो हरबावगोन टमेट' जारौ मारौ हे भगबान आलुआबो एसे रुबु जाहांबाय नालाय नै टमेट'खौबो गारलानानै हरनोसै आरो हरनांगौ जेबो गैला दै होनानै एसेल' आलु एसे बुट एसे टमेट' एसे ओंख्रिया एरबाय आरो ना साननि मोनानि आंना बेबो बिथिं जागासिनो ओमफ्राय ओंखामबो जानखाबाय एसे ओमफ्राय रायजोफ्राबो नै इथिं मा लेथेर फेथेर जालाय गारलाय गेलेलाय माथो होनबावनो सनाफोर नै फिसा गोनांनि ब्लग्स बानायनाय दैयाव ओंख्रियाव दै होनाय लोगो लोगो फिसाखौसो फुथुग्रोनांबाय आं मोजाङै देखायनो हायाखै ओमफ्राय ओंख्रिया मोननानै थाबाय आरो ना खुनुरुखुम ओमफ्राय बेखौ बन्द' खालामहोबाय आं गथ'खौहाय ओमफ्राय फान्थावाबो ओरै मोनबाय जानांसिगौल' बे बेरेफुंजानि ट्रेक्टर ड्राइभारा लेंहरबाय थायो नालाय सनाफोर थांबाय थानांगौ जायो आङो दालाय अमा बेदरखौ आसाम ट्रेक्टर होना सनाफोर स' अमायानो ट्रेक्टर ड्राइभारबो जाहैबाय ना ट्रेक्टरबो जाहैबाय बेखौनो बुंदों आङो मैया मोनानिफ्रायनो माबा गोसोआ अमा जागासिनो दंमोन ओमफ्राय दहाय फुङाव थानो हाथारनानै लायबाय आरो ना सनाफोर नै मोनबाय साखिनानै लानोसै आङो संबाय नालाय आरो माथो जायाबालाय संनायखौ देखांबाय जानायखौ देखायाबा जानोसै आं एसे लोखो सनाफोर नै आयौ बेनिफ्राय साबसिन बेदर आरो गैला खोमा बे दुनियायाव आंनि थाखाय आरोथ' आलु सालाया गय जानानै लाजाला टमेट'जों खैसिब आयो लाजायाहाय सनाफोर मोजाङैसो देखायनो मोनासै ना संनायखौ आङो ओमफ्राय संनायखौ माने देखायाबाबो जायो अमा बेदरा गावबागाव तरिकाजों संबाबो गोथावखा जेरैखि जाया सं गोथावखा सामब्राम सेरग्रो सामब्रामखौ उनाव हर गोथावखा सनाफोर ओमफ्राय जास्ट आंनि संनायखौसो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनानै आंहा दैलि ब्लग्स नालाय आं देखायलांबाय थाखायो बा सोरबा बेबायदि तरिकाजोंबो संनानै जानो हागोन संफेरि फंबाय बिनानावमोन सोरबा दङबा
आरो आं सानो अमा बेदरखौ रोङि बारा गैखाला आरो संखायो आरो आंनिफ्राय साबसिन साबसिन संनाय मेरला इउटुबाव सार्च खालामबानो मोनखायो सोरनाफोरसो बिदिबो संनानै जा बिराद गोथाव मोनजायो ओमफ्राय आं एसे बोरैबा बेलेग डिजाइन एवबावनो नागिरदोंमोन एसे माने फोराननानै बोरैबा खालामनो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय उन्दैनि जुनि जायाखिसै सनाफोर बेखिनि संनाया आंहा उन्दै लाग्रा मोननायखायसो माने उन्दै लानाय खस्थ' खालामनाया जेबो गिदिर खोथा नङा देरलांखागोन फेदेरलांनांगौआ जेबो गिदिर खोथा नङा खिन्थु बे सानसे मानि उन्दैजों थानानै मावनानै दांनानै जानानै माने आङो गेदेरखौहाय ध्यान होनो हाया जाहैयो खर'आ एसे गरम जाहैयो सनाफोर आंल' बिमा नङा मानसिफ्रा बुंनायखाय नोंल' बिमा नामा होननानै बाट आंल' बिमा नङा बाट जाय बिमा बे मिन्थिखासिगोन आरो ना उन्दैफोरखौ सामलाय एकदम हेरेसमेन्ट जाहैनानै गेदेरनि फरायनायाव ध्यान होनो हाया जाहैयो रागासो जोंफ्लांहैयो बेबायदि आरो ना स' सासेसो लाग्रा थायोबा उन्दै समाव गेलेफाग्रा थायोबा एसे मोजां जायो आरो स' दा आंहा मोनदों आंबो गोरलैनिफ्राय हारसिंसो फेदेरबोदोंमोन खिन्थु दा एसे मोनदों आङो नै थांनाय कालि फुजानिफ्रायसो मोनथ'दों बे गथ'खौहाय स' आं दा एसे मोजाङै मावनो मोनो होननानै बुंथ'जायो आरोना सनाफोर जानानै लानोसै आङो गोदि मोदि आरोबाव आंबो जानानै लानोसै सनाफोर जोंना आरो फालासो जानाय जाहैयो रिं लाइटबो गैया ओंखायनो ओंखाम जानायफोरखौ समायना नुवा आंनिखौ दालि एसे दंखायोना जानोसै आरो बेनो भगबान बेनो आरोना आंना बिगुरानो पातलाथार मेजेम बानलुआबो ज्रोम नांखादों रोसिजों एसे जानो र' दालिफोरखौलाय जाबाय थाखायो अमा रोसिफोरखौ मोनजाबाय थायाना गोजौआव जिरायनानै जाबाय दानो रोनो बांसिन हाबगोन आंना जारलासो स' जानानै लाखोसै सनाफोर आङो जानायखौलाय मा देखायबाय थानो हाखा हुखासो आंना बारा टाइम लाखाया जाग्रोनोसै आङो ब्रां जाखाबाय सनाफोर एकदम उथिनो हाख'लायै गाहायाव जिरायनानै जाबजों ओमफ्राय जाखाङियावनो बिथाङाबो सिखारनानै दंखायोमोन लाथ'ग्रा गैयाबाथ' गैखालामोन बिमाया दा लाथ'ग्रा थानायखायसो लाथ'ग्राया ओंखाम जाबाय सना ओंखाम जाहोनांगौमोन ओंखामानो जायासै दिनै एखमबा जायो एखमबा जाया गथ' मानसि माथो होनबावनो जोंफ्रासो गोदो जालु जाला जेबो गैयाना बुबु बाबा ओंखामसोनो देरनायनो गोदोनानो आलदाखामोन ना मेथाइफ्राबो मामोन जोंनि समावलाय कुकिस मटर बुट कुकिस चक्लेटआलाय गल गला मा होनो बेखौ लजेन ओमफ्राय ओंखाम जाफुनायाव बिफाया फन हरदोंमोन ना भिडिअ कलिंलायबावसो ओमफ्राय मा ओंख्रिनिफ्राय अमा बेदरा जाबावबाय होनबाय दाख्लैसो जादोंमोन आङो हजोंनिफ्राय फैनानै दिनैसिम खननैल' जादों गावखौनो गोसोखां जायाखै बेसेथो कन्ट्रल खालामनो गोजां बोथोरावलायथ' जाना होबाय आं सनाफोर बेनिफ्राय माथो बेदर बुंबावनो एसे रेस्ट खालामसै फिसालायाबो फैसिगोन भिडिअखौबो दोनथ'नोसै जायफोरा आंनि बे शेयार खालामनायखौ फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आं सनाफोर फिसा गाननानै ब्लग्स बानायनाय एखमबा दोनथ'लायनांगौ देखायनो साननायफोरखौ फुरा देखायनो हाया जेरै संनो नागिरदों एरैबो संनानै मोनजाया सोरबाफोर गोदानबा साबसक्राइब खालामनानै गालांदो ओमफ्राय गाज्रि मोनदोंबा डिसलाइक मारनानै गालांदो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामनानै गालांदो मोजांथार मोनदोंबा शेयार खालामना होदो आरोना सनाफोर स' थेंक इउ स' माच